दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांखौ आंनि इउटिउब चेनेल क्रिएटर डेरा चेनेलाव बरायो। आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांनो WhatsAppनि मोननै गोदान आदब एबा फिचार्स गोदान आपडेट खोन्थागोन। नोंथाङा बेखौ मिथिनांगौआ जोबोद इम्पर्टेन्ट जुदि नोंथाङा WhatsApp बाहायोब्ला, मानो होनब्ला बे आदबा नोंथांखौ चाट खालामनायाव हेफाजाब होगोन आरो बेजों लोगोसे WhatsAppआव जों माबोरै पिक्चार एन्ड पिक्चार मोडखौ अन खालामनानै लानो हायो, जायनि हेफाजाबजों जों भिडिअखौ नायनानैबो WhatsAppआव चाट खालामनो हागोन। अब्ला बे मोननै आदबखौ मिथिनो लुबैदोंब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। होनबा लोगोफोर, भिडिअखौ जागायनोसै फै। अब्ला लोगोफोर, WhatsAppआव गोदान आपडेट फैदों। जुदि नोंथाङा WhatsAppआव मोनाखैब्ला बेखौ आपडेट खालामनानै ला, बेयो जोबोद मोजां खामानि होगोन। मा बे आपडेटआ? मोजाङै नायलां लोगोफोर। बयनिख्रुइबो सिगां माबोरै जों बेबायदि आदबखौ खालामनो हायो, बिनि उनाव आं खोन्थागोन बे आपडेटआ मा आरो बयखौबो बे गोदान आपडेटआ गोजोन होगोन। गिबियावनो प्ले स्ट'राव लांदो आरो प्ले स्ट'राव WhatsApp सार्च खालाम। WhatsApp सार्च खालामनायनि उनाव बेयाव फैगोन आपडेट। नोंथांनाव आपडेट फैयोब्ला आपडेट खालाम लोगोफोर। आरो मोनसे खामानि खालामबावनांगौ, बे गोदान आदब एबा फिचार्सआ बिटा भार्सनावसो फैदों। नोंथाङा बिटा भार्सनाव जयेन जाग्रोनांगौ। जोबोद गोरलै आदब, नोंथांनि WhatsAppनि सिङावनो दङ बियो। सोरबा साननो हागौ बे WhatsAppनि बिटा भार्सना मा बिलाइ, माबा गुबुन WhatsApp दंबावो नामा? थारैनो गैया, बियो WhatsAppनिनो मोनसे अफिसियेल भार्सन एबा बिटा भार्सन। गासैबो एप्लिकेशननि सिङाव बिटा भार्सना थायो। बिटा भार्सना जाबाय गोदान आपडेट फैयोब्ला नोंथांनियाव माबा मोनसे एप्सआव सिगांसिन गोदान फिचार्स मोनगोन बिटा टेस्टिंनि हेफाजाबजों। बेबायदिनो नोंथाङा जिखिजाया एप्सनि सिङाव बिटा भार्सन जयेन जानानै थानो हायो। बिटा भार्सन जानो थाखाय नोंथाङा WhatsAppनि गाहायथिं बोख्लायबोबाय था। गाहायथिं फैनायनि उनाव नुगोन इउ आर ए बिटा टेस्टार। दा आंनियाव लेफ्ट नुगोन, मानोना आं सिगाङावनो जयेन जाखाबाय, आंखौ बोखारनो थिनदों। नाथाय नोंथाङा गोदानब्ला जयेन नुनो मोनगोन। जयेन जानायनि 5 मिनिटनि उनाव प्ले स्ट'रावनो WhatsAppखौ लाबोफिन। नोंथांनो आपडेट खालामनो खोन्थागोन, होनब्ला आपडेट खालाम। जुदि बेबायदि आदबजों जायाब्ला मोनसे आदब दंबावो। भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन। बे लिंकआव क्लिक खालामबानो जयेन जानानै आरो जाय एप्सखौ नों बिटा भार्सन खालामनो नागिरदों आनइनस्टल खालामनानै डाउनलड खालामब्लानो नोंथाङा बिटा टेस्टार जागोन। जेब्ला नोंथाङा बिटा भार्सनाव जयेन जागोन, WhatsAppनि सिङाव गोदान फिचार्स एबा फांसन मोनगोन। गोदान फिचार्सआ माब्ला? नोंथाङा WhatsAppखौ अपेन खालामदो। जोङो सिगाङाव सोरजोंबा मेसेज खालामब्ला लोगोनि गारबोनाय मेसेजखौ रिप्लाइ खालामनायाव बेबायदि क्लिक खालामनो गोनां जायोमोन। नाथाय दा स्वाइप खालामबानो बेबायदि अपसन नुनो मोनबाय एबा थाबैनो सर्टकाट जाबाय। होनब्ला नोंथाङा थाबनो रिप्लाइ खालामनो हागोन। बेखौ जोङो गोरलैयैनो खालामनो हाबाय। आरो बेनि गुबुन मोनसे फिचार्सआ जाबाय, नोंथांनो सोरबा लोगोआ WhatsAppआव भिडिअ हरोब्ला इउटिउबनि एबा फेसबुकनि भिडिअ लिंकखौ शेयार खालामब्ला सिगाङाव डाइरेक्ट इउटिउब एप एबा फेसबुक एप्सआव थांनांगौमोन। नाथाय दा गोदान आपडेटजों बेबायदि नायनो हाबाय। बेखौ बुङो PIV मुड एबा पिक्चार इन पिक्चार मुड। PIV मुडआ एक्टिभ जाबाय WhatsAppनि सिङाव। बेनि हेफाजाबजों जोङो इउटिउबनि भिडिअ एबा फेसबुकनि भिडिअखौ WhatsApp एप्सनि सिङावनो नायनो हाबाय। आरो नोंथाङा लोगोजों भिडिअ नायबाय थानायावनो मेसेज खालामनो थारैनो हागोन। होमब्ला बेयो जोबोद मोजां फिचार्स एबा फांसन। नोंथाङा ट्राइ खालामना नायनो हागोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो नोंथांनो लोगोनो शेयार खालाम। एसेनोसै लोगोफोर, जै बर' हारिनि जै बर' राव गेवलांथों।